खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 मार्च रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोसोआव गिनाय सोमजिगोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। बृष राशि। फिसा बाथ्रानि थाखायनो गावनि आंगोजों दावराव दावसि जागोन, सोमोन्दो नागारलायगोन। मिथुन राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सहैनो हागोन, रंजा खुसिनि सान जागोन। कर्क राशि। गुबुननि मुवा मोननायखौ नुनानै मोननो हास्थायफागोन, गोसोआ खुद्रिबाय थागोन। सिंह राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा सोमजिगोन, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। कन्या राशि। जिउनि थांखि लानायाव आन्दायनांनो हागौ, गोबां दुखु खस्थ' सहायनांगोन। तुला राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसार जागोन, सुखु गोजोनैनो समखौ हगारहरनो हागोन। वृश्चिक राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गुबुनजों फान्दाय जागोन, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। धनु राशि। रांखावरि आरजिनानै लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। मकर राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिगोन, सोमोन्दोआ गावस्रालायनायनि लामायाव फैगोन। कुम्भ राशि। नखराव धोन दौलतआ बांनो हागौ, नांथानानै थानाय जेंनाफोरा जोबस्रांलांगोन। मीन राशि। गुन गोनां हाबा मावनायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन, नखराव खुसिजों साग्लोबसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।